खुलुमबाय दिनै 29 जानुवारि 2024 समबार काछार जिल्लानि सिङाव थानाय कुमारपारा ओनसोलाव सासे 60 बोसोर बैसोनि सुबुङा आयेननि बेरेखा बुरमिस सुपारि लांनाय गारिजों सौजानानै थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अश्विनी कुमार राय। अश्विनी कुमार रायखौ सिलचर मेडिकेल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। पान्जाबनि बारिन्दायाव सानै सुबुङा गावसोरनि सासे लोगोखौ बुथारनानै बिनि गोथै सहखौ लोगोनि न'नि उनथिंजाय फबना दोननायनि उनाव सानैबो पुलिसजों हमजादों। न'नि उनथिंजाय गेसाव मोनामनायनि उनावसो जाथाया सोराङाव फैदों आरो बिसोरो हाखरखौ 8 फुट 7 फुट जावनानै फबदोंमोन, नाथाय उनाव गेसाव मोनामबाय आरो जाथायनि उनाव नायबिजिरनानै सानैबो दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। बुथारजानाय लोगोनि मुङा जाबाय हारदीप, 21 बोसोर बैसोनि, आरो बुथारग्राफोरनि मुङा जाबाय गुरपिन्दर, 22 बोसोर बैसोनि, आरो बालजित सिंह, 23 बोसोर बैसोनि। बिसोर सानैया सिगांनि बाथ्रानि सायाव नांलाय खमलाय जानायाव सासे लोगोखौ बुथारदों। लीना बसुमतारी आरो नेरसोन बसुमतारी बिथांमोननि ससियेल मिडियायाव गोबां गोसारनायनि उनाव दायो आलायारन थियेटारनिफ्राय ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेखौनो आङो गिबियावनो फोरमायग्रोबाय। आं दिनै फोरमायनो सानोदि लाइफआव फाइनान्स जाहोना जाहैदों बिथांमोना नै जोंनाव फोरमान दङ। थ' बिथांमोना नंगौ गमामायैनो 4 दान जादों जोंहा थियेटार गानाया। एसे एनै बारा जादों बा 6 दिन 7 दिन बेफोरबायदि बारा जादों गानाया। डाइरेक्ट रियेल खोथाखौ आं फोरमायनो थांबाय थादों। थ' बेनो बिथांमोननो जोङो अलरेडि 3 दाननि जों फैसा होनाय जाबाय। नेरसोन बसुमतारी बिथांनो होनाय जादों 1,80,600 रां जों बिथांमोननो होनाय जाबाय। थ' बेनिखायनो आरो लीना बसुमतारी बिथांनोबो जों होनाय जाबाय जोङो 3 दाननि जोङो क्लियार होबाय। थ' बयबो मिथिगौ जाय बिथांमोना केम्पथि होदों फैसा मोननो दोङो दान मोनसे, नंगौ राइट, बिथांमोननि बुंनाय राइट, बियो दान मोनसे मोननो दोङो। खिन्थु दिनै जोंनि बर'नि जेकेटा थियेटारफोर दं, जेरै आलायारन बा जेरै सोरां मन्जु बा बारलाम्फा, जेकेटा थियेटार दं आइराखि, 1 दान एबा जोबथा दाननि जोबथा मासनि मोननांगौ राङा बिदाय दिनाव जायो। थ' जोबथा जिथु थियेटार गानाय समा जोबगोन अब्लासो बे जोबथा मासखौ जोङो क्लियारलि जों होनाय जायो थियेटार आफादनिफ्राय। बेखौ नोंथांमोना गुबुन थियेटार बिगोमाफोरनावबो सोंहरनाय जागोन बा नोंथांमोना थांनानै प्रेसमेट लायै जागोन। थ' बिथांमोननो एखेबारे थियेटार जोबालासिनो गथाय क्लियार मोननायखौ लुगैदोंमोन बिथांमोना। थ' क्लियार होनो हायिनि थाखाय बिथांमोना दिनै नैबे थियेटारखौ दिनै माने बुथारलांनाय बायदि जाहैदों आरो। थ' गिबियावनो आं बेखौनो बुंनो सानदों बिथांमोनाथ' गावबा गावनि केम्पथिखौ गावबा गावनो होलांदों। दिनै जोंबो थिग तेनेका बुंनो सानदोंमोन, दिनै बुंनो गोनां बाध्य जानानै फैदों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जेबो दाय गैयै बायदिसो दिनै आलायारन थियेटारखौ बिथांमोना माने फोजोबस्रांखाबाय। थ' फोजोबस्रांनि लामायाव लाबाय। थ' मानो होनना बुङोब्ला अलरेडि थैखाबाय आरो मालाबाबो आलायारन थियेटारा फैफिननायनि लामायाव गैला। थ' बिथांमोना दिनै मोनसे जातिनि जिथु मोनसे जोंनि बर' जातिनि मोनसे थियेटारखौ बिथांमोना दिनै बुथारनानै मा मोनखो। थ' बेखौ आंनो कमेन्टआव नोंथांमोना फोरमायहर। थ' आं बिराद माने एक्साइटेड। थ' रायजो राजा नोंथांमोनजों आं खावलायहरो जे दिनै आलायारन थियेटारा दिनै बे गवालपारा डिस्ट्रिक्टआव फैनानै सनालि फोथाराव जे थैफैबाय, बेखौ दिनै नायफिननाय रावबो सासे मानसि गैया जाना दं। दिनै सोरबा अनसायनाय रावबो सासे मानसि गैया जाना दं। दिनै बिथांमोना बुंदों जोंनि आलायारन थियेटारनि बिगोमाया गथ'फोरनो उन्दै गथ'फोरनो खामानि मावग्रा सोरबा डान्सार ओरै आर्टिस्टफोरनो फैसा होआखै होनना बुंदों। दिनै गमामायैनो बिथांमोना जोंथ' दङ, बिथांमोना प्रुफ होगोन मा फैसा होआखै। जोंनाव प्रुफ दं। दालाय नोंथां आं खिथानि, जोंनाव प्रुफ दं रोखायैनो। जोङो लेबारफोरनि प्रुफ 3 मान्थस, सोरबा एसे एनै थादों मोननो गोनां, जोङो फारियै जोंनाव फुरा रोखायै लिरनाय दं। सोर बेसें लादों लिरनाय दं रोखायैनो। जों दाबो प्रुफ होगोन। सोरबा बिथांमोना सानाखैबा जों प्रुफ होगोन। लेबार गथ' बिथांमोना दंजोबो जों खाराखै, नोंथांमोना खारदों। दिनै जों गासैबो खौसेयैनो दं। जों दिनै हालाय हाफायबाबो जों रिलिफ केम्प लुनानैबाबो जोङो दोङो दिनै हारिमुखौ जों क्लियारेसन होनो थाखाय। थ' बेखायनो आं फोरमायनो सानदों दिनै गावनि दागोखौ दोननानै गुबुननि गाज्रिखौ बुंबाय थानाया बे नोंनि गोरोन्थि। दिनै नोंथांनि गोरोन्थिखौ जों बुंनो थाङोबा नोंथाङा नाय रायजो राजा नोंथांमोन नाय, दिनै बेनो बिथांनि सुबुदा। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।